बावैसो जोंनि बिसायख'थि आय'गा आरो डिलिमिटेसन कमिसन अफ इन्डिया जिथुनिखि आसामनि 126 माने बिधान सभा आरो 14 माने पार्लामेन्टनि लक सभानि जिथुनिखि समस्ति बे द्राफ्टखौ फोसावदों। बे द्राफ्टखौ फोसावनायाव जोङो जोंनि ट्राइबेल माहारि एबा बर' माहारि हिसाबै जोङो माखासे गोजोननाय मोनाखै। जों नुनो मोनदों जे 2003 मायथाइयाव माने बिटिसि दाफुंनायनि उनाव झारखुंथाय दाफुंनायनि उनाव बे एलेकायाव जोङो 6 शिड्युल एलेका जिहेतु फोसावजादों आरो 6 शिड्युलनि माने ओंथियानो जाहैदों टु डेभेलप द ट्राइबेल डाउन टु द ट्राइबेल कमिउनिटि। बे हिसाबै माने हायेनारि जनजातिफोरनि माने राङारि समाजारि गासैबो सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि थाखाय थांखि आजावनाय आरो बिथांमोनखौ मदद होनाय, गोग्लैसोनानै थानाय हारिखौ जौगाहोनाय। बे बिथिङाव जों नुहुरदों जे 6 शिड्युलनि सिङाव थानाय जिथु क'क्राझार पार्लामेन्टारिया बेयो एसटि रिजार्भ सिट जानानै दंमोन, दिनैसिम दंमोन आरो बे रिजार्भ सिटखौ नैबे गोदानै दाफुंनाय जिथुनिखि डिलिमिटेसन जिथु समस्ति निर्धारन माने फिन दाफिननायनि जिथुनिखि थांखि, बे थांखियाव क'क्राझार पार्लामेन्टारिखौ डि रिजार्भ खालामनो नागिरबाय, बावहाय फोसावनाय जादों आरो लोगोसे मंगलदैखौ दाननानै उदालगुरि खालामनाय जादों। जोंनि खोथा बेनो जे 6 शिड्युलनि सिङाव जोङो क'क्राझार पार्लामेन्टारिखौ जोङो एसटि खालामनांगौ होननानै जोङो सानो आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि हारिमुआरि आफादफ्राबो गुबुन गुबुन बर' थुनलाइखौ लाफानानै, बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै माखासे मेलेमजिबि, माखासे सानसुमै बिथांमोनहा गोसोखांनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बर'नि मोनसे मैखोम माहारि आफाद, बिथांमोनखौ जों बुंदोंमोन जे नोंथांमोननि दैदेननायावनो बे दिनैनि काजलगावनि मेला जाथों आरो बे हिसाबै बिथांमोना खुंदों आरो दिनै जोङो मोनसे रेजलिउसननि गेजेरजों जोङो भारत सरकारखौ आरो एबा माने इलेक्सन कमिसनखौ जों बुंनो सानदों जे जोङो 6 शिड्युलनि आधाराव क'क्राझार पार्लामेन्टारिखौ एसटि हिसाबैनो लाखिनांगौ आरो बिटिसि एलेकानि जेसेबांनाखि माने एसेमब्लि समस्ति दङ बेखौ माने सुबुं थासारिखौ नायनानै, सुबुं सानखोखौ नायनानै माने बे हिसाबैनो माने मुङा जेखि जाया मानो बे हिसाबैनो माने लाखिनानै माने बे समस्तिखौ दाफुंफिननांगौ होननानै जोङो दिनै मोनसे थांखिनि गेजेरजों जोङो खावलायनो सानदों आरो लोगोसे जों आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनो सानदों आरो भारत सरकारनि गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिनो जोङो गोसोखां लाइजाम होनायनि गेजेरजों जों नारसिननो नागिरदों आरो बेवहाय दिनै बाहागो लानाय जेसेबांनाखि मेलेमजिबि आरो जोंनि माहारियारि आफाद बिथांमोनहा गावबा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ मदद होबाय आरो जों थाबैनो आसाम सरकारजों सावरायगोन आरो बिटिसि सरकारनि जायफोरनिखि खुंथायगिरिफोर दं बिथांमोनजोंबो जों सावरायगोन। बिथांमोनहा जाहाथे बिटिसिनिफ्राय मोनसे एन्डर्समेन्ट लेटार भारत सरकार आरो आसाम सरकार बेनो बिथांमोननो थाबैनो गथायो, बेखिनिखौ जोङो दिनै थांखि लादों। एसटिनि थासारिया माबायदि जागोन जुदि बेहाय नैबे रिजार्भ खालामनो हायोब्ला बे एसटि रिजार्भखौ? जोङो 6 शिड्युलनि सिङाव थानाय ट्राइबेल माहारि हिसाबै जुदि जोङो क'क्राझार पार्लामेन्टारिखौ डि रिजार्भ खालामनानै जुदि जेनेरेल खालामोबा जोंनि बे मैखोम हालामाव जेसेबांनाखि हायेनारि जनजातिफोर दङ बा बर'फोर दङ बेयो बिराद माने मोनसे गाज्रि गोहोम गोलैगोन आरो जोङो इयुनाव सासेबो माने बर' मानसि आगोलाव जेरोखोम बर' मानसि एमपि जादोंमोन, लकसभायाव जादोंमोन, बे एमपिखौ माने इयुनाव जानाय नङा होननानै जों सानदों। मानो होनना बुङोब्ला बेवहाय जुदि डि रिजार्भ जायोबा बेवहाय ट्राइबेल मानसिनि पपुलेसन एबा बर' मानसिनि पपुलेसन एज पार 2001नि जिथु सेन्सास बे सेन्सास मथे बेवहाय
जनजातिफोरनि संख्या खम माने बर'फोरनि संख्या खम होननानै बेवहाय दिन्थिनाय जादों आरो बिनिखायनो बिथांमोनहा क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ दाननो नागिरदों दा दानब्लाबो जोङो 6 सिडुलनि आन्दाराव आरो हायनारि जनजातिफोरनि आर्थ सामाजिक राङारि बिथिं समाजारि बिथिं राजखान्थि बिथिङाव दावगानायनि थाखाय जिहेतु 6 सिडुलखौ जों मोन्दों बेनिखायनो जोङो क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ ST हिसाबै लाखिनांगौ होननानै दाबिखौ दैखांगोन आरो नांगौ जायोबा जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनोबो गोनां जानो हागौ। हितेश बसुमतारिनाव दिनै गोबां बिबांनि हाथियार मोन्दों हाथियारजों लोगोसे गुलि मोन्दों बे समाव MLA मोन आरो EM मोन गतिके बे बेलायाव जोङो हारिमायारि आफाद हिसाबै मा बुंनो बेयो बेक्तिगत खोथा आरो बिथाङा दिनै माने सासे आसाम एसेम्ब्लिनि बारग' MLA बा EM जानानै बिथाङा जुदि बेबायदि बिग्रायारिनि माबाखौ लादोंबा बे बिथांनि खोथा आरो बे आयेनारि बेवहाय थांगोन आयेना जि खालामो खालामगोन जा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया आरो जोंना बेनो जे जोङो गोजोन थासारि जों लुबैयो नांलाय खमलायखौ जों लुबैया आरो जिहेतु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों NDA सिजफायार खालामनानै बिथांमोनहा मेइन स्ट्रिमाव फैबाय जोङो गोजोन थासारि नङाबा जौगाखाङा आरो गोजोन थासारि खौसे जोंनि गेजेराव नांगौ बेखिनिया